क'क्राझाराव गले गले फरायसुलि थैनाय जाथाय धलमारायाव सन्देह गोनां सानै फरायसुलि थैनाय फरायसुलि सानैखौ बुथारनायनि अजद सिखारदों साहा बागाननि मेनेजार गलाम मुस्ताफानि हेंथायै बे अजद क'क्राझार जिल्लानि धलमारा लालकुरायाव बिखा खामग्लिनाय जाथाया ओनसोल नाङैनो दुखुनि साया साग्लोबदों फख्रियाव गोग्लैना अबथिरा सानै फरायसुलिनि थैनाय जाथाया मोनसे सोमोनांथावना सन्देह गोनां जानानै फैदों फरायसुलि सानैया फख्रियाव गोग्लैना थैयाखै फरायसुलि सानैखौ बुथारनायनि गोथौ अजद दैखांदों नखरजों लोगोसे जायगानि आफाद गौथुमफोरा जाथाय जानाय फख्रिनि सेराव थानाय साहा बागाननि मेनेजार गलाम मुस्ताफानि फारसे सन्देह गामिनि रायजोफोरनि नखरनि बिमा बिफा गामिनि रायजोफोर आरो गोबां आफाद गौथुमफोरा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबी फोरमायदों সমগ্ৰ ঘটনাৰ লগত জড়িত থকা দুজনকে ব্যক্তিক সন্দেহযুক্ত দুজন ব্যক্তিক ইতিমধ্যে কোকৰাঝাৰ জিলা প্ৰশাসনে কৰায়ত্ব কৰিছে আৰু আমি আদিবাসী ছাত্ৰ সন্থা শোণিতপুৰ জিলা সমিতিৰ তৰফৰ পৰা এই সমগ্ৰ ঘটনা জড়িত থকা দুখিক চিনাক্ত কৰিব লাগিব আৰু কঠোৰতকৈ কঠোৰতম শাস্তি প্ৰদান কৰিবলৈ আমি আদিবাসী ছাত্ৰ সন্থাই দাবী জনাইছোঁ লগতে এই পৰিবাৰক ন্যায় দিবৰ বাবে আমি আদিবাসী ছাত্ৰ সন্থাই দাবী জনাইছোঁ फारसेथिं पुलिस खुंथाय फारसेनिफ्राय दायनिगिरिखौ सिनायथि होआखैब्लाबो क'क्राझार पुलिसा गलाम मुस्ताफाखौ खानानै नायसंगासिनो दासान्दि गावारि साहा बागाननि मेनेजार गलाम मुस्ताफा आरो लोगो इजाहान आलीखौ खानानै जाथायनि आयदायाव नायसंनाय सालायगासिनो पुलिसा गुबुन फारसेथिं शनिबाराव क'क्राझारनि धलमारा लालकुरानि फरायसुलि सानैनि दुखुथिया नखरनि सेराव नुजाथिदों तिताबरनि एमएलए थिराज गवाला एमएलए बिथाङा थैनाय फरायसुलि नखरखौ लोगो हमनानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायो दुखुथिया नखरखौ गासैबो रोखोमनि हेफाजाब मदद होनो बाथ्रा होयो एमएलए बिथाङा जिल्ला खुंथायजों सावरायो दायनिगिरिया जाहाथे बारग'लांनो हाया बेनि थाखाय गोख्रों नोजोर लाखिना नायसंनो थाखाय खावलायो एमएलए थिराज गवालाया পৰিয়ালটোক আহি তেওঁলোকৰ লগত কথা পাতিলোঁ আৰু আৰক্ষী প্ৰশাসনকো ইতিমধ্যে মই জনাইছোঁ যে যাতে কোনো কাৰণতে যদি ঘটনাটো কিবা ইয়াত যদি অন্য কিবা কথাও জড়িত হৈ আছে সকলোবিলাক যাতে একেবাৰে মুকলিভাৱে সকলোৱে জ্ঞাত হয় আৰু দুখীয়া যাতে কঠোৰ শাস্তি পায় গতিকে সেয়াই আৰক্ষী প্ৰশাসনক আহ্বান জনাইছোঁ আৰু মই ভাবোঁ যে খুব সোনকালে PM ৰিপৰ্ট অহাৰ পিছত গোটেই কথাবিলাক স্পষ্ট হ'ব थारैनो फरायसुलि सानैया फख्रियाव गोग्लैना थैमारदोंमोनब्ला बिसोरनि गाननाय जोमनाय फरायसालियाव थांनाय साइकेलनि थासारिखौ नायनानै सन्देह सोमजिदों रायजोफोर आरो आफाद गौथुमफोरनि गेजेराव दा बाथ्राया जाबाय क'क्राझार पुलिसनि नायसंनायनि खारिथियावसो रोखा जागोन जाथायनि गुबै रहस्य क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24